जों बसकांनि साल' हंखाय बरक तो ताबुक जानजानि ब्लक जेमन चिन कमाई थांका जों ताबुक जागा जागाव खोथों बागै दङ चिन बबाग्रा चिन टीटे दिसिन थेके अ खोथों चिन टी डाब्लेपनि दाबि चिन कबक मुंबाय जों रिक्वेस्ट बायनो खोथों दिजाका ताबुक kami amtai खोथों बागै दं जों चिनि आगि रगो रिकरी रिकारी रिकथेक तागलायो ताबुंनि जेराय र खरकचा सुदुर लेखा परासि मुसि रिगनाय बबा हायके ताक बबना थांति हिन बबना सिंजी हिन बबना सरक हिन बबना बांखो हिन बबना सिंदी हिन कुन फानसिया जोंबो पगना नाय तंखा आबुनि बागै खरक गुसुंनि नखुंगो ताबुक बो रिकारी दं ताबुंनि बर' र ग्राब रिगनाय ताग ग्राबनि नासिगिसि बथायो सब आगेनि बर' रखाय रिकारी गोबां माखा खाति दं आबो साबनि नखुंगो तंख आबो रगनो जों प्राइस दिनो बसे आसल तिप्रा जोक बताबो रिकारी यसै ताक दं बताबो साइसको तांनो रों दं बसे आसल तिप्रा जोक बसे चिनि जाति न आसल रखा खायना रिकनाय जोंखाय बाक्सा बरक रिगनाय बरक कान्ना खरिं सुगु ताकना खरिं आबो बले लासिमा संखा चिनि आमाल पाइ थांगा हंगा रिगनाय तांनाय करि दें थाना चिनि रिगनाय कमल द थांनाय बा ओ चिनि नेक्स्ट जनरेशन बुरि रकम जों रिगनाय ताकनाय फुरुं तुमना नांनाय बले साबो फुरुंनाय निनि बसा आनि बसा ना जानजानि बसा ना जों फुरुं मातुमनाय आबनि बागैनो चिनि बुरि रकनि काम जों तुरुक आगगना नाय दङ रि कथेक तांनानि कम्पिटिशन पर्यन्त जों जेराय रकनो माखारिनाय जागा जागा आदिनो जों kami amtai रगो रि कथेक सिंरिउ जेराय रं कम्पिटिशन तागबोनो जतनि बसा चिकन दङ बरकनो साबो बिसे तागनारो आरि कथेकनो जों जेराय पुरताइसो बथाइ सुनामै मा ताग ओ बाहाय रखायन्ता गोबां सामुं दं लिसिन बुरि रकनि चिनि बुरि रं सामुं जों खायनाय चला रं सामुं चला खायनाय चला रं सामुं ताम लांगा जेखक खुतुरुक जापा चेम्पाय आबरक वानानि आबरक बुरि रक बाव बाक्सा गोरों हंखाय गोरों न अब कोन चला बुरि नाय फियाबा जेहेतु वारुकनि कामबा अब चला रकनि हंखाय ताबुक नि चिनि बुरा बुरि कमलै थांका हंका आचिन चेखक रग ताबुक सि चाखै तलै चाखै चालायलिया खरब सिनि आरो चेखक दंबा हंखाय जों चेखक रग वानानि सिरों नागना नांगले ताबुक नि चाराय रग बो हंका आबोनि बागैनो कायसा प्रशिक्षण केन्द्र खाय मान खांगा तेबसाव आबोनि बागैनो संखाय चिनि रिगनाय तागनानि उइभिं सेन्टार सुदु उइभिं हंका आबो नतो दरने तात बायसि चिनि वासा बेसको बाय लान खाय नक कायसा कलक माखा तांगे आरो न चिन बुरि रकनो रि तागरेनानि अबो हायरक परिकल्पना जों वानसुगै दं फियाबा चिनि एडिसिओ हान करिनि बागै चिनि सीएम जों चिनि महाराजा जोंनो ओ प्रोजेक्ट न रिना मुजों फानो रिमाया अंगै दं तुरुक खाय बेबाक नंनाय जों जतनो खासु निनि बुद्धि कायसा बिनि बुद्धि कायसा खायसे जों थानजाका आइडिया रे लायो आबनो यापरि तांबो तां मासेलायने आबनि बागैनो ताकलायने चिनि फाउन्डेशन देनो अबनो न कम्पिटिशन खारिनान मुजों आं साइमानिया साबोनि ब्लक बबा हाय बुरि रकनि सम्बन्धे आइडिया कताल फाय आबो जोंनो खलाय फुनुदि जत जागानो प्रेसिडेंट थाङै जत ब्लगनो एटेन तंगै मानिनि आबो बको गया जीएस संबो जत ब्लग दं माने अक गया गोबां मा ब्लगनो जों बागलाय थांलायने थांगा हंगा जों आरो आइडिया कताल सामने आरो दं जों आबनो ताइसे कम्पेयार खालायलायने उलो आबनो जों उलो ताइसे चिन आरो सेन्ट्रेल खायफोर तुम ब्रकनो रिंलिनो हारि जों प्राय सकाट या फारना आबो चिनि सामु दंना हामबाय।